गिबि गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि बिबानाव थानाय दिपेन बर' बिथाङा भारत हादर आरो पाकिस्तान हादोरनि गेजेराव दावहानि जा दुंहाव थासारि, बे दुंहाव थासारिजों लोब्बा लाखिनानै दिपेन बर' बिथाङा दिनैयो निउस मिडिया पर्टेलनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव फोरमायथिदों जे थारैनो फैबाय थानाय समाव भारत हादर आरो पाकिस्तान हादोरनि गेजेराव दावहाया जुदि जामारोब्ला बे दावहायाव दावहा नांहोनो थाखाय जोंनि बर' हारिनि 10,000 बर' इयुथ्सफोरखौ दैथायहरगोन। बे बाथ्राखौ दिनै बिथाङा फोरमायथिदों। जोबोद मोजांनि बाथ्रा, बाख्नायथाव बाथ्रा। दिनै जोंबो भारत हादरनि जानानै बबेबा मोनसे भारत हादरनि सुथुर हादोरजों जों जुदि दावहा नांनो मोनोब्ला जोंबो गोजोननाय मोनो, नङा होमबा? मोजांनि बाथ्रा। दिपेन बर' आदा, नोंथ' बुंबाय 10,000 बर' इयुथ्सफोरखौ दावहा नांनो थाखाय दैथायहरगोन। नोंबो थांनांगोन दिपेन बर' आदा, नोंबो आखायाव आइजें लानानै दावहा नांनो थांफानांगोन। आरो मोनसे बाथ्राखौ साननो गोनां जानानै फैदों दायो, दिपेन बर' आदायाथ' बुंबाय 10,000 माने बर' इयुथ्सफोरखौ दावहा नांनो दैथायहरगोन। दा दिनै ट्रेनिं गैया, मा गैया, माबोरैहाय माने गावलायहैनो जाखो? हो? बिसुं माने सेस जाखागोनलै, ट्रेनिं गैया मा गैयालाय। हैद, जानाय नङा, ट्रेनिं होग्रोनांगोन आदा, ट्रेनिं होग्रोनांगोन। दिपेन बर' आदा, ट्रेनिं होग्रोनांगोन। ट्रेनिं होआबा जानाय नङालै। हैद, साननै सानथामबाबो ट्रेनिं होनासो थांनांगोन, मिथिबाय? बेखायनो ट्रेनिं जायगाखौ एसे माने माबा खालाम। जायखिजाया बाथ्रायाथ' मोजां, बरिया जादों। नाथाय बेनि सिगां सिगां दिपेन बर' बिथांखौ मोनसे बाथ्रा बुंगोन आङो। थांनाय बावैसो सान सिगाङावहाय सिबिनां बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंजों दिल्लीयाव मोनसे लामा बेखेवनाय जादोंमोन। बै सानखालिनो जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ आसामिस कमिउनिटिनि सासे आसामिस सुबुङा ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां गाज्रि गाज्रि सहायथावनो हायै रावजों लिरनानै सोंखारिदोंमोन। बे बाथ्रानि सायाव दिनैयो दिपेन बर' बिथाङा निउस मिडिया पर्टेलनि गेजेरजों गोख्रोङै आसि थुनानै बिखा फोथानानै दिनै बाथ्रा बुंफैनायखौ जों दिनै नुनो मोनदिया। जेरावनोखि दिपेन बर' बिथाङा दा समाव सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार फिलसफि, आइडियलजि, सानस्रि, सोदोमस्रिनि बिखायाव गसंनानै बिबान लानानै जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफोरखौ दैदेनबोनो दिनैयो बिबान लानानै गसंनानै लामा हान्थिगासिनो दङ। नाथाय सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ आसामिस कमिउनिटिनि सासे आसामिस सुबुङा एसेबां गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिबाय, बेनि एगेन्स्टआव मानो दिनै दिपेन बर' बिथाङा गोख्रोङै सोंखारिनो हादिया? बेनि आन्दोनि गुबै जाहोना मा? दिपेन बर' बिथाङा 10,000 बर' इयुथ्सफोरखौ दावहा नांनो दैथायहरगोन होननाय बाथ्रानि सायाव दिनैयो जोंनि बर' हारिनि माखासे लाइमोनफोरा गोबां रोखोमनि माने फानि कमेन्ट्सफोरखौ माने कमेन्ट बक्सनि गेजेरजों शेयार खालामहरदों। बेनि गेजेराव मोननै मस्ट फानि कमेन्टखौ नोंथांमोननि सेराव आं लाबोनो सानबाय। सासे ब्रादारा बुंहरदों जे आंहा गोसोथोनाय दंखायो, आं दावहा नांनो थांनो हानाय नङालै। आरो सासेया बुंहरदों मा, नोंसोरो इउपिपिएलनि माखा थांग्रो, जों बिपिएफनि माखा उनाव थांनोसैनो। दा जेनेबा बयहाबो माने गावनि गोसोनि माने जेरैबायदि पस्टनि बाथ्रा बेनि सायाव माने बुंनो हानाय मोन्थाय दं नालाय, दा बिसोरबो गावसोरनि बाथ्राखौ दिनै फोरमायहरदों। दा मोनसे जोबोद सिरियास बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जेराव थांनाय 2020-27 जानुवारियाव बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन। 27 जानुवारि आरो बे 27 जानुवारिखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मा सान महरै फालिबोदों नोंथांमोना गोसोआव दंना गैया? गोसोम सान महरै फालिबोदों, ब्लेक डे महरै फालिबोदों। मानि थाखाय, मा जाहोनाव बे 25 आरो 27 जानुवारिखौ गोसोम सान महरै फालिबोनांगौ जादोंमोन, ब्लेक डे महरै फालिबोनांगौ जादोंमोन? बेनि गुबै जारिमिनखौ गोबां बर' फिसाफ्रा दिनै मिथिगौ आरो गोबां बर' फिसाफ्रा दिनैयो मिथिया। नंगौना ना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? दिनैयो 25 आरो 27 जानुवारिखौ जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा मानि थाखाय ब्लेक डे गोसोम सान महरै फालियो होननानै बुंनो थाङोब्ला, बै 1988 मायथाइ जेरावनोखि जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गणतान्त्रिक लामाजों बर' हारिनि थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ आन्दलन खालामदोंमोन। बै 1988 मायथाइनि समावनो, बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समावनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामि, बे भुमका गामिनि 53 जननिबो बांसिन बर' हिन्जावफोरखौ, देरफुनाय उन्दै उन्दै हिन्जावसा गथ'फोरखौ, जेरावनोखि 12 बोसोर 13 बोसोरनिबो
हिनजावसा गथ'फोरबो दंमोन। बै हिनजावसा गथ'फोरजों लोगोसे बर' हिनजावफोरखौ आसाम स्टेटनि आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फोर्सआ हरनै नायगार जिनाहारि खालामदों। जानुवारिनि 25 आरो 27 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि हरनै नायगार जिनाहारि खालामदों आसाम स्टेटनि आसाम पुलिस आरो आसाम टास्क पुलिसआ बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव। बै साननिफ्रायनो जोंनि बर' हारिनि बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बे जानुवारिनि 25 आरो 27 जानुवारिखौ गोसोम सान महरै फालिबोदों, जेरावनोखि 53 जननिबो बांसिन बर' हिनजावफोरा बे आसामिस सुबुंनि आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फोर्सनि आखायाव जिनाहारि खालामजानानै गावसोरनि बेसेनखौ दिनै बोलि होनांदोंमोन जोंनि बर' हारिनि बड'लेण्ड मुभमेन्टनि एगेन्स्टआव। दा दिनैयो बे 27 जानुवारि खालिनो प्रमद बर' बिथांमोन बायदि लेखा गोरों गियानि हारि सेन्टिमेन्टेल पण्डित लिडारफोरा बे 27 जानुवारि खालिनो बै बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जाबाय। जाय 27 सानखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दुखुनि सान, गोसोम सान, ब्लेक डे महरै फालिबोदों, बै सानखालिनो प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे लेखा गोरों लिडारफ्रा दिनैयो गाजा गोमजायै बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बिखायाव नोजोराव मोनसे धावथिना मोनसे एक्टिं ड्रामा दिन्थिफैदोंमोन गोजोननि, खौसेथिनि, देरहासारनायनि। नाथाय दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनैयो प्रमद बर'नि गुबै आखु, प्रमद बर'नि गुबै गोसो बेखौ गासिबो हमदांजोबनो हाबाय। जाय सानखौ जोङो गोसोम सान ब्लेक डे महरै फालिबोदों, बै सानखालिनो दिनै प्रमद बर' बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों गाजा गोमजा खालामफैदोंमोन। अब्ला साननानै नायदो दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदिनाव बेसेबां माने हारिनि सेन्टिमेन्टेल दङ। दिनै बिथांमोना खुगायाव बुङो, प्रमद बर' बिथांमोन बायदिया दिनै खुगायाव गोबां रोखोमनि हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुङो, नाथाय दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदिनि आबुं सावगारिखौ जोङो दिनै रोखा फोरमान मोनबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दा बेफोरबायदि माखासे थासारिखौ जोङो मा बाथ्राजों मा रावजों जों दिनै सोंखारिनांगौ जाखो? जाय सानखौ जों दिनै दुखुनि सान महरै फालियो, जाय सानखौ जोङो ब्लेक डे महरै जों फालिबोदों, जाय सानखालिनिखि जोंनि बर' बिमा माहारिनि 53 जननिबो बांसिन बर' बिमा माहारिफ्रा जिनाहारि खालामजादोंमोन नायगार हरनै बे गोजां बोथोर जानुवारि दाननि समाव बड'लेण्ड मुभमेन्टनि एगेन्स्टआव। बे बेसेबांबा दुखुनि जारिमिननि सानखालिबो दिनै बिथांमोना गाजा गोमजायै बेफोरबायदि गावबा गावनि मोन्थायखौ मोननो थाखायनो बिसोरो गोसोबायदि खामानिखौ मावना लानानै फैनाय जाबाय।